salbri kai thaka tini bai jorotoi bo bahai tabsak DM ni thaka kuno pogrok to supai বেলে হামবাই মিডিয়া তাকুকনো তিনি ইনকে 19 তারিখ ফেব্রুয়ারি 2026 16 তারিখ থাंनाय 16 তারিখ ফেব্রুয়ারি 2026 নিसिमि सिटिं डेमोन्स्ट्रेशन टेंगमानि सामनि बागै इनके बिशामगंज नगर पंचायत न बिशामगंज ग्राम पंचायत नगर पंचायत खायनाय मेने आबो एडिसि एलाकाना बागै ताई आरो चिकनसरा बरजला आरो जे फोटाराव 49 नং बेटेलियन BSF कैम्प खायनाय माने आपनि प्रतिबादे और सिटिं डेमोन्स्ट्रेशन खायजागै दंहा ताबखौ जरा तो कुनो प्रशासन हयते कुनखनो रेस्पन्स सफायाखो हायफानो आंदोलन मुभमेंट सोलिं दंनायाबो तावनि बागै हिंगांके और चिकनसरा बरजलाव जे आरो जागाना नायमान आरो बेसिबाग जागानो राबार बागान सिन खाय सिन बररक जाय दंबाय आरो बंनि लिभलिहुड जीविका दिबाहा आबो बायसे सोलि दङ आरो नायने मेने प्राय 40% जागानो आबो एडिसि जागा खाय दङ आरो बाक्सा जागा एलओटी जागाबो दङ अमहाय दङ आबो हायके खालायै बरा आबनो किटिंगिसे आबनो ना ओइसे बरक आरो BSF कैम्प खायनानि वानसुक दङ आबो सम्पूर्ण आबो त्रिपुरा सरंनि बहक तामपुरि मा हाय खालायो आबो बनि बागैनो तंगिमे सं जतन आबो अमन्त्रि मुभमेंट खायनानि बागै हिनै अबो दाबो सिटिं डेमोन्स्ट्रेशन खायमा दं इनके म बुसु जर तोन चलियाबो प्रशासन रेस्पन्स निर्भर खायनाय ताखौ जरा तो कोनो DM हयते अम हयते कोनो प्रशासन हयते कोनो रेस्पन्स सफायाखो मरक ताम सल्यूशन नायाबो कोनो पॉइंट सफायाखो ताखौ जरा इनके जों ताबो गरो अंगमानि कारण काहायसि जों सिनि बरंनि बागैसे जों राजनीति खायो इनके सिनि बरंनो नि दुख कष्ट वर्ष दंनाय हिनिसे जों राजनीति खालायै ताबो अमखाय जों आंचलिक दल खाय त्रिपुरा मथा खाय दंमानि इनके जों सिनि बरंनि जागा जमिसे हाके नाजागै ताम फैजांना नायो अमाके सागजांना नायो अमाके दङ इनके बाहायके अमाके सिनि बरक जीवन नि बिगा बाहायके चलिनाय बंनि बहक तामपुरि मा करिनाय गोबां जागा दङ सिबायजला एलाकाव आइ बक्सनगरक गोबां जागा सिटी काय दङ अमकाय दङ अमाहाय जागारक बे जागारा बागान करि अमकरि आ जागारक खायमानब्ले अ जागान मा खायना लांनाय आबो कदियाबले आङो 2024 वाइसा जागाना लेखा आफोरबो सालाय कलाय ऑब्जेक्शन खालाय कासे दङ ताबो हाय फाइसे हाय जों फिउका इनको आबो बेलाय सेंसिटिव मैटर सिनि जारा गरीब बररक आरो राबार बागान खाय जाय दंनाय रंनि आरो 25 परिबार बनि बागैनो खागोनां बररनो सानामु जोंबो अबो जतन खानाङै आकय बासाना नांनाय अबो केबन निनि आनि हिनि हियावै और कोनो पार्टी हियावै जतन फाइ खानाङै बासा फायना नाङो अ हाना नांना बागै एडिसि हा ताइ आरानि जागानो सेफ खायनायनि बागै ताइ नगर पंचायत बिसामगन खायमाना एडिसि जागा खायना नेमारो आबनो ति खायना नेमारो अबरनो सेफ खायनायनि बागै हिनिनो उनको और सिटिं डेमोन्स्ट्रेशन लासंमानिता अपाग्रमनो तैनाय बुसखांनाय अर्डारेसन दबो अपाग्रमनो फरसा बिदाय हिसाबै पाबो अमत आउतो अमकलायो उनको गोलाघाटी कन्स्टिट्युएन्सी छत्र गोलाघाटी आउ वर्ष साइमन चेने बो गानि बिसांगन नगर पंचायत अलरेडी केस फाइलिंग खांका आ जागाव तयार ते कुन साना नांलि आसि आबो कोर्ट सिबंगनो नोटिस हरनाय आबो स्टे खायनि अमाय